हामबाय त्रिपुरा हावा IPFT 2009 आचायै दिनै 2023 प्राय 14 বছর कमप्लीट 15 বছর रानिंग सोलिदों जोंनि NC सार बिनि याक्तिख्लाय पार्टी आचायमानि इबानो NC सार थै थांमानि याबलाबनो IPFT पार्टी ताबो बिनि कोड डिमांड नतियै ताबो जों 2018 IPFT BJP स्टेट अफ पावर क्षमता फैक्या शासक नि आबहावा राज्यनि बरकनो तैनानि बागै चलावनानि बागै लुकुरक चंगै रहरका हायनाहाय 2023 तेबिसा BJP बेनो एलायन्स चंगै राज्य क्षमताबो आबनि परेफोनो IPFT नि कोर डिमांड बा IPFT नि मेन डिमांड बा IPFT नि स्लोगान बा IPFT नि नाहरमं अबनो जों ताबो उपलग तन्याबै सिनि अलवेज सिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी IPFT नि बिनि नाहरमंनो तैनो सिनि 2 दिननि कन्वेंशन प्रोग्राम नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट आबो सिनि आगरतलाव खलायजाका काजे त्रिपुरा हवा लाइव बुमावा अमनो पुइला लास्ट 14 वर्षनि जरावफनो अमहाय ऑल इंडिया नि जारा सेपारेट स्टेट साननाय रगना तयै कोने दिनफनो जों आगरतलाव सम्मेलन खलायमेयाखौ कियाबा तिनि 2023 नि जरावा सिनि IPFT नि चाइतो मुंबई खलायै आगरतलाव त्रिपुराव ऑल इंडिया नि जत सेपारेट स्टेट साननाय रगना तयै 2 दिननि सम्मेलन खलायजाका और जागावा सेपारेट स्टेट साननायनि जत रिप्रेजेंटेटिव फाइमा जाका आबनि फातारो बहायनो सुप्रीम कोर्ट नि एडवोकेट बा यूनिवर्सिटी नि प्रोफेसर बा प्रोफेशनल डॉक्टर बा गोबां इंटेलेक्चुअल जरा सिनि भारत हा कतनि बिसिङाव तंनाय रख बहायनो खानाङै चुबानानि बागै साजेस्ट खायनानि बागै तामनि बागै सेपारेट स्टेट ना बुमाहिके खायना ना बा बुमथिके मानाय अबनि कायसे स्ट्रेटेजी बर सिनि थानिबा फाय प्रोग्राम मानजागै जोंनो चंगै बाक्साखलाय शेयर खलायफैया अबनि बागै तिनिनि प्रोग्राम अमुसालनायनि बेयाव सामनायनि प्रोग्राम बेलायखनो नायथावंका बेलायखनो लोकरक बेलायखनो तंथका बा IPFT नि जे नाहरमं सुदु गभर्नमेंट एचियारा आचगै सरकारनि सुजुग सुबिदा नाबै सुदु पावारा आचगै तंनानि आ उद्देश्यया IPFT आचायमाने ADC अनसायना तयै आलादा सेपारेट स्टेट खलायनानै कन्स्टिट्यूशन नि आर्टिकल 2 and 3 मैप बो फिक्स दंगो आर्टिकल भारतनि संविधान बो दंगो आ संविधाननि मुताबिक से जों तिनि सामना जों सिनि सानमंना जों खलाय दंगो अबनो तैनो जों तिनिनि सिनि प्रोग्राम IPFT नि ओन रीजनल पॉलिटिकल पार्टी 2018 बो सरकार फैक्या 5 वर्ष सेकेंड टर्म नि बागै 2023 बाहिन हाय तेबिसा BJP बे IPFT एलायन्स पावर दंगो ताबो आं तिनि नारनि थानिवा अमनो कसानानि मुचंगो जेफ्रा IPFT लास्ट 14 years फाइट खलायो सेपारेट स्टेट ना तयै आफ्रो गोबां रीजनल पॉलिटिकल पार्टी रक्षण बेंगायो त्रिपुरालैंड मिलने के लिए वो हाथाई कतर में जाके बैठने का ज़रूरत नहीं है त्रिपुरालैंड मिलने के लिए वो गोंडासरा में जाके चिल्लाने से नहीं मिलेगा अब है कि जोंनो इंडिकेट खलायै जोंनो इंसल्ट खलायै कक सनायरा तिनि साधारण तमहिन मूवमेंट तयै डिक्लेयर मारिखना बोले जों जेफ्रा हाथाई कतर मूवमेंट खलायो जोंनो इंसल्ट खलायो जोंनो बेंगायो हाथाई कतर थांगै चिरिंनानि नांया हायनो भारतनि संविधाननि आर्टिकल 2 and 3 दारातिनो पीसफुली गणतांत्रिक नि बिसिंतैसि निजिनि मानथायनो तिख्लाय तबनाय हने बेंगाय लेबिले ताबु निजि जरा बेंगायने बरन ता मूवमेंट डिक्लेयर मा खलायना बोला आबनि बागै केबनो अम हायख्लायै सुजुग मान हनाय हायनो मुचुं खाने कक समागाया IPFT ना बेंगाय माने IPFT ना इंसल्ट खलाय माने IPFT ना तमहि इंडिकेट खलाय माने ताबु बरक मा खलायका सो बरकना जों समर्थन खलायनाय खलाया अब सिनि पार्टीनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी दङ जों आचगै सिनि एग्जीक्यूटिव नि होयते जों तामा डिसिसन लाय अब नरकनि मीडियानि बिसिंतैनो साखलाय जाखनाय आउन बागै वानानानि ककरै जों अबनो तमहि सिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी दाक्तिना आचगनाय तिनि सरिदबा जों सिनि रिव्यू खलायै जों अबनो एनाउंस खलायनाय जातना